अनज्लायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय अनज्लायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय अबंगसाय निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नों जोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नों जोंनो सोरां होफै सैथो समायना आब्रु साबना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा अबंगसाय गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय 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 बे समाव आरज मेथाइखौ दैदेननाय बिथांमोन लोगोसे बाहागो लागिरि गासैनिसिमबो साबायखर बावबाय आरो बे समाव दिनैनि हाबाफारि थिखानाय बायदियै जोङो हाबाफारिखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंलांनो बे समाव जोङो सिगांदों हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा दा बेनि सिगां मानव गेदेर बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय गासैखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय दा मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ फिरफिला बिरहोनो थाखाय आङो खावलायबाय आरो मदद होफागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि खोरोम दावारि मानगोनां बिथाङा long live, दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साना दुलाराय बर'
बे समाव आरज मेथाइ रोजाबगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दुलाराय फरायसा आफादनि मानद गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसननाय सान फाउन्डेसन डे